दिनै गोबावजों खनसे लाइभ फैनाय जाबाय दसे सम सावरायनोसै कमेन्टखौसो नुगोना नुवा जाखो नांलायाबानो जायो थांदों बोरो माथो दाबो देखाया रावखौबो फैयाखै राव फैयाखै हा आखो दासो साब्रैनि लाइक फैबाय ओमफ्राय मानसियानो गैया सोमखोर सोर मांखो नामानो बोरै जाखो सोरगोमा हाय हेल' जुलि जिउलिस मुसाहारि हेल' आदा मा खालामदों दुगैनानै जिरायबाय दं एसे आराम खालामदों बिपुल बर' 01 हाय हेल' सोरां नार्जारि हेल' ब्र हाय एम मिक्सार ब्लग हाय हेल' दा हारसिं खानायसै कमेन्टआलाय पसिसन फैबायमोन नै दासो गुदला नुजोब्बाय कमेन्टआ दावखोआखिसै हारसिं बोखोनांबायसो हायथा ब्लग हाय दादा हेल' बिमल बसुमतारी हेल' बा हाय सोर मा होनखो सोरगो सोगोमसार आरोखि सोर सोगोमसार मा खालामदों दंलै बिदिनो रन्जित हाय हेल' बिपुल बड' बहा दङ आङो दङ जाहैबाय मा होनोमोनलाय रामुथि नोगोर बेंगलर मणि ब्रह्म माला फैगोन बन्दु डिसेम्बरहालागि थांगोन हायथा ब्लग दादा खबर बोरै दं मोजाङै दंथ'यो दाहालागि रन्जित ना मा होनोमोनथाय बिपुल बर' लाइक दं माखासे ओंखारलांबाय माथो नायनो बानानै दसेल' थागोन र' आदा हिनजावखौ माला लायो बैसोआ नेबाय थाया आदा थाब लादो गिरबाराबा अबावथो खारलांखो दिनै आदा बेंलायना आं दङ रामुथि नोगोर बेंगलर बानासबादि सेरावहाय दा नों मानि मासुथार हटेलाव आं चाइनिस मावो चाइनिस दानिराम बसुमतारी हिनजाव लादोलै आदा आयदा ब्लग दादा नों माहायनि आं चिरांनि मणि ब्रह्म लोगोआव सासे लाफा नांगौ बन्दु रावबो गैया लाफानो रहित बसुमतारी आदा नों बबे जायगायाव दङ आङो रामुथि नोगोराव दङ आंबो दायो बेंगलरावनो दं आदा मालाबा लोगो हमगोन जागोन रामुथि नोगोराव दंफैयो आं दायो रामुथि नोगोर मिस्टार बिष्णु मा मिस्टार बिष्णु मा होनदोंमोनलाय हाय नोंगौ लेखाबाय बिष्णु बसुमतारी दा आं बुंबा मा होनखो रमा कभिड-19 मा गोदान बेमारनि जालायखो ना माखो रमा कभिड-19 नालाय मनि ब्रह्म बन्दु फिल्म
बानाया बोरो जाखो मा फिल्मनि खोथाखौ बुंखो स्किलनि गाज्रि जादोंलायलै आंहा गोदना जा मानो खर'सो साहां मोनलायबायलै नोंनि खामानि माखो नोंनि खामानि मोनगोन नामा आं बारा बुजियाखै नोंनि खामानि ना मा सोंखो खायखाया जाकब दैमारि बेकसिं मिथिया दानिराम बसुमतारी आदा हिन्जाव गोसो थोनाय दंना गैयालै थुलुनि नार्जारि ब्लग हाय ब्रदार गुड इभिनिं दै सिगाङाव माथो रायलायनो दै लोंबोगासिनो आयौ सोरबा माबा हरबावदोंमोन नामा हायथा दादा नोंनि हटेला खामानि मोनगोन नामा गैया आंनो खामानि गारनासो दङ दानिराम बाजै लादोलै बोरायथारबाय माथो सलमान खान बायदि जालासो लानोलां नाम लाथ'वा सानैसो मुभि बानायदों आया बाबा नांलायबाय सानैसो मुभि बानायदों होनदोंमोन आरो गोदान बर' फिल्म बानाया बोरै जाखो बेरायनो बादोंलै जोंलाय मुभियाव गैयाना माथो मुभि बानायनांगौ इलिजा नार्जारि आंबो खामानि गारनोसै आदा इउटुबाव फैनोसै मारै जागोन लाब गैयालै प्रदीप बर' हेलौ मा खबर ब्र मोजाङानो लाब गैयालै इउटुब खामानि गारनानै इउटुब खालामनो दालाय अनेकथा हेंथा हेंथि फैबावबायसो माबा टेक्स हरलायनांसिगौनो सरकारनो इउटुबनिबो बेसेबां इनकाम जायो लाखनि गोजौआव इनकाम जालानो जिटिएस होनांसिगौनो टेक्स होनांसिगौनो भारत गभर्नमेन्टनो इउएस गभर्नमेन्टनो नंला देनांहाय खाना लांफैजानाय जागोन जाहैदों होआला बर'नि गोबां फैसा दिहुनग्रायाबा खबर मोनदोंना मोनाखैथाय बिदायमारे हेल' आदा बहा दङ आरो दायो मा खालामो मा खामानियाव बिजि जानानै दङ कम्पानिया हटेल आं खामानि मावथ'वाखै गारबाय माबामोन रेस्टुरेन्टावमोन आङो माइसुराव बेंगलराव फैनाया सानब्रै जाबाय सानब्रै बिएन क्रिएसन हेल' ब्र
Happy Sunday Welcome to you खोरोमदाव बसुमतारी हाय आदा हेल' बे खर' साबायलै आंखौ दोननांसिगोन सानसेनो दुबाय आं दिनैहाय अनन्ता बसुमतारी हाय हेल' नायग्राफोरबो गैखायालै दोननायसै बेरायहैनाय सिगां हौरैहाय आमानालि खालियान नोगोरजों दासो मोनानो बेखिनियानोसै लोगोफोर आं दोनथ'नोसै बासैलै माथो लाइभ फैनोबो भिडिअ बानायनोबो बालायलांसै थिं खर' सानाय मोनदां बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन गोजोननाय थाबाय दसे सम लाइभआव फैनायनि थाखाय एकदम बानाय मोनदों एब्रु भिडिअ बानायनोबो थानोबो नायनोबो बानाय मोनदों मारै जाखो 2 मास 3 मास थाहाबनानै बानायसो मोनबाय माथो बानायनोनो गारनांगौना दोननांगौ जाखो मोननै मोनथाम जाना दं गोसोआ गारनांगौ ना बानायनांगौनो